नाया लोगोफोर बाथाजों खावै बाथा होनखायो दाखौ ओमफ्राय नै बियो मावा नै दुंग्रायाव मावा लादों बाथा हाय लोगोफोर आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय नै जोङो दा नै फुख्रियावसो फैदों ना हमफैदों ना मावा लोगोफोर नै आब' जाहाजों ना हमनो नागिरदों आरो ओंख्रि गैथारा नालाय ना बाथोन जानो ना लांफैदों नै फुख्रियाव सनाफोर भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय नै ना हमनो नागिरनायनिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामनाय जाबाय सनाफोर आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायसनदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामदो आरो जोबजासे नायनानै होलांदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ना हमसै नै नै खान्थाला जोंना ओंख्रि जाजासिगोन खान्थाल फिथाइ जाथाराखै मालाय मानसिफ्रा जि जाबाय मबाइलाव जा खान्थाल ओंख्रि जानाय नुबाय लोगोफोर जोंहा दाबो मोनजायाखै देग्लाय नै मालाबा अमा बेदरजोंसो जानांसिगोन जानो सोलाबथ'वाखै र' नैबे एसे उनाव जाजासिगोन औ लामायाबो नै जै गोलैबाथाय हाथाय हुथाय थरल' गजोबखागोन ना हमसैहाय लोगोफोर जोंहा नै दे ना हदों नै दैया थांगोन दै फैया लोगोफोर नै जोंहा नाखौ हमखांबाय नै बिहामजो बिखुनजो ना हमदोंमोन जोंहा लोगोफोर ओइ नै गुमैमोनहा गाखोबाय आं नुजाफै नाया लोगोफोर बाथाजों खावै बाथा होनखायो दाखौ ओमफ्राय नै बियो मावा नै दुंग्रायाव मावा लादों बाथा थांसै हमखांबाय लोगोफोर रुद्रुगोन नानि आयदै गोजौथार हमखांबाय लोगोफोर थांसै जोंहा बामजादो बाजैजों मा एम्फौ दङ गिनांगौ थ' मा गाखो जोंहा ना हमखांबाय ने मा लोगोफोर जोंहा नाखौ सायबाय एबार
सोरबा सोरबा होनलायगोनहाय मिथियाखैबो इलाय सिखानै लुखबजादोंसो बेवहायसो दोनजादों आं लांनाय बायदि मोनथारदोंमोन खादायावनो नै ओरैजाय गुमिया सायगासिनो खादायाव दोनना खिगोन नामा फिसालासोहाय लोगोफोर केमेरा खेबग्रायाबो केमेरानि मेगनखौ होथेना लागायबाबो खेबनायाबा थोद मा होथेबायनांगौ आंखौ एथ' जाम्बा सानदों लोगोफोर बिमाया खेबाखै फिसालायासो खेबगासिनो दं बिमानि भिडिअ लोगोफोरनि नाखौ सायखांबाय एवनोसै नै लोगोफोरनि दा संनोसै आरो नोंथांमोना एसे संनाय खावनायखौनो दिन्थिनोसै आङो नायलांबाय थादो रेडि जाबाय सारायाव थाव होबाय लोगोफोर नायनोसै नै दालि रुनोसै लोगोफोर आंहा दालि ओंख्रि लोगोफोर ना एवबाय टमेट' होनानै संफिननोसै आरो बे टमेट'खौ नायाव होनो हानोसै आङो नै टमेट'जों ना बानायनोसै आरो टमेट' होदों आंहा टमेट' लोगोफोरनि आंहा दालिखौ थाव सेरखांबाय दालिया मोनबाय आंना दालि जल नै ओरैजाय टमेट'खौ एवथ्रमबाय टमेट' नै नाखौ एवखांजोब्बाय आरो टमेट'जों नाजों बानायफिनसै रोसि जेब जेब बाथा कुखा एवबाय लोगोफोर नै टमेट'जों ना संबाय नै मोनबायानो जि बानलु सोबाय आंना ओंख्रिया लोगोफोर टेस्टि नुखाथारबायहाय नै मस्ला मस्लि होबाय लोगोफोर मोनबाय ओंखाम जानोसै जोंहा लोगोफोरनि आंहा दा ओंखामखौ फुखांजोब्बाय नै रेडि जाबाय लोगोफोर नै ओंखाम जानोसै आंहा दालि जल टमेट'जों ना फ्राय सजना आलु फ्राय जानोसै लोगोफोर